खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ बिपिएफनि मोनसे समनि गोख्रों दैदेनगिरि आसामनि बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ थाबैनो UPPL दोलोआव गावनि सा 3,000निबो बारा मददगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै फैगौ 8 एप्रिलाव UPPL दोलोआव जयनिं जासिगोन होनना खौरां मोननाय जादों। दिनै बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो खौरांगिरिनि सिगाङाव बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मजों सावरायनाया सोलिबाय थादों होननानै बुंदों। बेबादि खौराङा फोसावजानाय समावनो गोबाव समनि उनाव बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ दिनै राजखान्थिनि खोथा बुंदों। गोदान राजखान्थि गोजाम राजखान्थि होननाय जेबो थाया। आइ आफा रायजो राजाफोरखौ गारनानै रावबो राजखान्थि खालामनो हाया। आइ आफा रायजो राजा लुबैनाय हास्थायनाय जेखौ लुबैयो हास्थायो बेखौसो थांखि लानाया मोजां। बेखायनो फैगौ समाव माखासे समनि उनाव रायजो राजाफोरनि सिगाङाव आं गेबेङै फोरमायजोबगोन होनना चन्दन ब्रह्म बिथाङा बुंथियो। बर' आइजोफोरनि मोनसे बाख्नायथाव हाबाफारि बर' हारिनि दख'ना जायखौ बर'नि सिनायथिबो होनजायो। बर' दख'नाखौ गानहोनो नाजादों बर' आइजोफोरा आसामनि लखिमपुर जिल्लानि टिपुकियाल गामियाव। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बर' गामियाव मिसिं असमिया गासै सा 14 गुबुन हारिनि हाबा जाफैदों। नाथाय बर' गामियाव हाबा जाफैनायनि उनावबो बिसोरो बर'नि दख'नाखौ नेवसिगारदों आरो दख'नाखौ गानालासे गावसोरनि गाननायखौसो गानो। बेखौनो सहायनो हायैयाव बे गामिनि साहसि बर' आइजोफोरा दख'ना गाननांगौनि सांग्रांथिजों नारा नाथा नाजायो। खौसेथि बर' सुबुं आफाद एबा UPPLआ NDA बिजाथिनो मदद होगोन। फैगौ लकसभा बिसायख'थियाव NDAनि बिजाथिनो मदद होगोन UPPLआ। खौसेथि बर' सुबुं आफादनि गांसे प्रेस रिलिजआव फोसावनाय जादों। बे मदद होनाय बाथ्राखौ BTCनि बायजोनि बर'फोरनि जौगानायनि सार्थआव फैगौ लकसभा बिसायख'थियाव NDA बिजाथिनो मदद होनायनि बाथ्रा फोसावदों गांसे खौरां मिथिसारनि गेजेरजों UPPLआ। बिटिआरआव फैगौ लकसभा बिसायख'थिनि दुंहाव बार सानफ्रोमबो गुबुन गुबुन थावनियाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनायनि थांखिजों गुबुन गुबुन हाबाफारि जेरै जयनिं हाबाफारि लागासिनो। बेबादिनो बिटिआरआव खुंथाय गोहोआव थानाय UPPL दोलोआ दिनै क'क्राझार हाब्रुबारियाव थानाय UPPL लाइमोन आफादनि मावखुलियाव जयनिं हाबाफारि लायो। जेराव सा 700निबो बांसिन लाइमोनफोरा UPPL दोलोआव जयनिं जायो। बे जयनिं जानाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बाहागो लायो। प्रमद बर' बिथांनाव खौरांगिरिया नबकुमार सरनियानि सायाव मैया गोजौ बिजिरसालिया फोसावनायनि सायाव सोंनायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा ओरैबायदि बुङोदि बे गासिबो हाइकर्टनि सायावसो जों बुंनो हानाय जेबो गैया बिथांनि सायाव। बिथांखौ व्यक्तिगत भाबै आं मोजां मोनो बिथांखौ आं सनमान होयो। नाथाय बिथांनि राजखान्थियारि इयुन एबा राजखान्थिया दिनै गोजौ बिजिरसालिनि सायावसो निर्भर जानानै दङ होननानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।